ओइ लोगोफोर मालाय गस्ला बायबाय दखना बायबावबाय बे होनो खारग'बाय आंहा होनो खारग'बाय आंहा एकदम होनो खारग'बाय आं थ' हेलौ लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन गुड मर्निं थ' लोगोफोर आलासिफ्रा थांसिगोन नै जोंहा आइ बिखुनजो नै थांनो ओंखारबाय बिसोरो दिनै थांनो एकदम हाखु दाखु जाबाय थादों दाख्लैल'सो फैदों सानथाम जाबाय सानथाम माने साननैल'सो जाबाय दिनै थांफिनो हरनै जाफैबाय दिनै थानो मोनदिया से सासेयाबो नै आइयाबो बेमार जाना होबाय नालाय इन्टारेस्टबो गैला जेबो गैला बिसोरो रायज्लायनोबो मोना मोजां सेस जाजोब्बाय जियानो जा दिनै थांसिगोन लोगोफोर बिसोरो नै थांनो ओंखारगासिनो बै नावकाटासिम थांफानोसै आङो आंनाथ' डिलार दंखायो नालाय बे डिलाराव थाहैनोसै आङो नावकाटासिम थांनानै नावकाटानिफ्राय बिसोरखौ हगार हरनोसै बासाव आरोना बिसोर रोंसिगोन ओरैबाबो दाख्लैबो फैखानाय नालाय ओंखायनो थांनो रोंसिगोन बिसोरो नै ओंखारबाय थौ चलो होनदो बोरै होमबा फट' खेबनां थौ ससे थांफानोसै लोगोफोर सार्भिस दंखायो ओंखायनोथ' नोंसोरो बेटारिजों थांदो आं स्कुटिजों थांसै डिलाराव थाहैनांगौ दखानाव बेनोथ' थांसिगोन लोगोफोर आलासिफ्रा फैला दानो फैला गाखोदो थ' थांबाय थ' आं दा माबा ओइ नैबे थ' थांबाय थादों थ' गाखोदो दै गोनां आंना थ' आं थांबाय थादों थ' लोगोफोर बिसोरखौ आङो बेटारि गारियाव हगारहरबाय मा होनो थिख्लिनो बे आइया बिखुनजोआ माबा बायना होलाङोनो ओमफ्राय मोसागासिनो मानसिया बारा एरानो थ' थांफाबाय मानसिया आइमोनजों सकसिमहालागै ओमफ्राय सकआव मा बायना होयो दा माबा दख'ना बायना होनो ओंखारदों आरो ओंखायनो थांफाबाय आसोला जियानो जा लोगोफोर बायोनो ओमफ्राय आइमोनजों थांनो लासिगोन बेयो दिनै आं दा थांबाय थानि स्कुटिजों लासैनो थांनानै नावकाटासिम थांसै थांनानै बिसोरखौ नावकाटानिफ्राय बासाव थिखांना हरनोसै आरोना लोगोफोर लालायबाय जि बां बिरां जागासिनो मानसिया दहायनो दख'ना होगोन होननायखाय खारबोबाय ओमफ्राय खम दामि दख'ना बे जास्ट टेम्परारि गाननो लादों आरो लोगोफोर ओमफ्राय लाबाय गांसे लाबाय गांसे ए आयो मालायसो लाबाय आं होनबावलै आयौ ओइ लोगोफोर मालाय गस्ला बायबाय दखना बायबावबाय बे होनो खारग'बाय आंहा होनो खारग'बाय आंहा एकदम होनो खारग'बाय आं माबे औ माखौ गारिया बै नैबेयावसो गाखोनांगोन दा फैयाखै गारिया फैथ'वाखै
बेगखौ लानांगौ ओइ डिलाराव आंना नै डिलाराव लोगोफोर बेयाव गारिबो गैखाला दिनै मोनफैसिगोन गारिया आंनिया लुदा सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालाम लोगोफोर दिनै गारि लुद मोनफैजोबगोन जानुवारिनि थाखाय दा गारि गैखाला खालि जाजोब्बाय गारिया आंना डिलारनिया उपाय गैया लोगोफोर नै खालि जाजोब्बाय बिसोर डिलाराव हाबदों गारियानो दिनैसो मोनफैगोन आरोना खालि जाजोबखाबाय गैला मोनजोबखाबाय दा आयो जियाबो मा गोथां गोमो लाला गोजा बोरैबा लालाबायना फैखो बिसोरखौ उपाय गैया कारजोंनो दोनलांनांसिगोन बासआनो गंसेबो गैया दिनै बास माबाफोर मिटिंफोरसो दं नामा नङाबालाय मेरला बास फैयो बेजोंनो दिनै बास गैया नालाय नै बेजों दोननांसिगोन होदो कारजों दोनना फैनोसै लोगोफोर गारि मोनबाय गारि मोनबाय गाखोजोब्बाय लोगोफोर थांनोसै जोङो उपाय गैया नावखाथायाव गारि मोनबाय थांसै एकदम दावराव जादों बिराद दोनना फैनोसै लोगोफोर डाइरेक्ट नङा माबायाव नेसनेलाव सोलायो बाबार नेसनेलाव बसलायहैनोसै नेसनेल हाइवे नेसनेलाव माबा बसलायहैनोसै हादे नोङो दा दे आदा आदा लोगोफोर थांसै हा बिसोरो सारियालियालासे सारियालिनिफ्राय बिसोरो बासाव थांसिगोन चिरां माबा बङाइगाव मोनहैखायोना थांगासिनो लोगोफोर नै दोनना फैनोसै बिसोरखौ सारियालिसिम लोगोफोर अभार ब्रिज मोनबाय बाइपास ओइथिं बारखादों गाखोगोन ना बिसोरो नाङाबा होगोन ना ओइलाय बै मोनसेथिं बाइपास बेथिं गाखोनो मानो मोनहैखाबाय लोगोफोर मोनफैबाय जोङो मोनफैबाय नै लोगोफोर बेनिफ्रायनो बासाव थिखोना हरनोसै बिसोरखौ लोगोफोर आइमोनखौ नै बेयाव लामाया ओरै थांनाय बङाइगावजों ओंखायनो आं एसे सारियालि दै बे लोगोफोर बायाथा सारियालि जोंनि बेनिफ्राय थिखोना हरनोसै आइमोनखौ बङाइगावसिम ना मा होनो लोगोफोर ओरैजा थांबा बङाइगाव मोनहैसिगोनलाय बिसोर ओरै मोनफैदों नालाय जोंनिथिं नै जायगाफ्रा बिराद मोजां जाजोब्बाय दै सिगांनि बायदि नंला जोंनिया जायगाफ्रा बरिया जाजोब्बाय जायगाफ्रा गारि मोनखायो एभेलेबेल फट' लादो नोंसोरो भिडिअ लादो फट' खेबदो आरो 3 घन्टा 4 घन्टासोआव मोनहैगोनदां लामा बारदों दिनै गारियानो गैयाना जोंथिं नङाबाथ' माबानो हागौमोन बरियानो बेनिफ्रायनो गाखोना थांसिगोन बिसोरो लोगोफोर सापागुरि नै थांबाय लोगोफोर दे जालायबाय थांलायबाय दा माला फैफिनलायो आलासि जानो एबार आंसो थांनांगौनै नोंबा जे दावराव खालामगासिनो लोगोफोर आलासि जानो एकदम मागोआव थिनहरनोसै आं होनबा बेखौबो आलासि जानो ना मा होनो लोगोफोर जियानो जा दिनै हगारहरबाय आलासिखौ मोजाङै मोजां थांथों मोजां मोनहैथोंसै ओमफ्राय जोंबो थांलायनोसै गारियाव एकदम गाखोनोसै लोगोफोर जोंबो थांसै बेनिफ्राय एकदम नावकाटा थांफिनसै लोगोफोर नावकाटा क'क्राझार थांसै जियानो जा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर आइ बिखुनजोखौ हगारहरबाय मैया दसे बेरायनानै गुवाहाटियाव बेरायबाय नालाय बेरायनो फैनाय नालाय बिसोर जायगा नायनो ओंखायनो एसे देखायबाय मैयाबो बेरायनानै मिथिबायना जियानो जा जोंबो थांलांसै नावकाटा
दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै दे लोगोफोर लाखिनोसै दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बरियानो दे